मोनसे गिदिर खौरां कार्बि आंलंनि दुंहाव थासारि बे दुंहाव थासारियाव सोमावसारगिरिफोरनि जोखोम जानायखौ नुनो मोनो। सोनाब कार्बि आंलंआव हिंसायारि जाथाय आरो अर खामनायनि दोहौ जानायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। समबारखालि मोनसे गेदेर सुबुं थुबुरमाफोरा दांखामखामाव कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलिराम रंहांनि आजै-आजौनि न'आव अर सावना होयो। 16 साननिफ्रायनो खेर'नि ओनसोलाव सोमावसारगिरिफोरा थि नङै समसिम उखैहाब सोमावसारगासिनो दंमोन। सोमावसारग्राफोरनि दाबिफोरा जाबाय भिजिआर भिलेज ग्रेजिं रिजार्भ एबा गामियारि जिब-जुनार मोसौ-मैसोफोरनि थाखाय थिखानाय गांसो फोथार आरो भिजिआर प्रफेशनेल ग्रेजिं रिजार्भ एबा जिउराहायारि फालांगिनि थाखाय फिसिनाय जुनारफोरनि थाखाय थिखानाय गेदेर गांसो फोथारनिफ्राय आयेन बेरेखायै थाफैग्राफोरखौ थाबैनो होखारहरनाय। जानाय दाङाबाजियाव सिआरपिएफनि सासे जवानजों लोगोसे खमैबो 4 सुबुंफोरा जोखोम जायो आरो माखासे सोमावसारगिरिफोरा जोखोम जायो। बेनि फिननायाव खुंथाया बिएनएसएसनि 163 दफाखौ बन्द खालामनानै कारफिउ होनानै सुबुं थुबुरमा आरो थांलाय फैलाय खालामनो होबथानाय जादों। सिएम तुलिराम रंहां बिथाङा बे बाथ्राखौ रोखा खालामना होदों दि बिथाङा दखल खालामग्राफोरखौ होखारहरनायखौ हेफाजाब होयोब्लाबो दासान्दि बे जाथाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बिजिरनायनि सिङाव दं। बे समावनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु आरो डिजिपिखौ सावरायनो थाखाय जाथायथिलियाव दैथायहरदों। Right!